खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। माने जोङो बोसोरै गामियावहाय बैसागो मागियो नालाय, ओमफ्राय देग्लायबो नै मागिनो लाबाय। दिनै 2 तारिख आरो मैयाथ' 1 तारिखआवहाय माबाफोराव मन्दिरफोराव आर'ज जानानै बारलांबाय 1 तारिखआ, ओमफ्राय दिनै 2 तारिख बिराद गरमखा, बिराद सान्दुं गोसा। अब्लाबो जोङो सान्दुं गोसाब्लाबो मागिहैनोसै। ओमफ्राय नै बेगबो लाखादों। थांनाय बोसोरावबो बे बेगखौनो लादोंमोन जोङो फैसा लानो थाखाय, एबारावबो बेखौनो लाबाय। ओमफ्राय दिनै मागिनानै जोङो बेसे खामायनो हागोनथाय मिन्थिया आरोना। जिखिजाया आङो भिडिअ बानायनानै देखायलांसै जोंनि मागिनाया माबायदि जायो। ओमफ्राय मोनसे खोथा आरोना, गिबियावनो बुंग्रोखानोसै आङो, जों गामियावथ' खाम सिफुं गैया नालाय, ओमफ्राय बै खेबसेयावबो जोङो खाम सिफुं लानानै मोसानो हायाखैमोन। बेनिखायनो जोङो बक्स दामनानैसो मोसानाय जागोन। ओमफ्राय बै खेबसेयावहाय सोरबा सोरबा कमेन्टआव बुंहरदोंमोन आरोना, नोंसोरनि माबानाया बिदि बैसागो मागिनाया जायाखै, खामबो गैया सिफुंबो गैया इफोरबायदि आरोना। बिनिखायनो एबाराव एसे खोन्थाग्रोखानाय जाबाय आरो। ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो बिदिबालाय। नै जोंना बैसागो मागिनाया जागायथारनोसै। Baba, fwisa besasilo. Fwisa besasilo. नै इथिना हरलाय रायजोफोर। आंबो दं रायजो। फै रायजोआव नै जाहा सान फाय नोरबोरा फाय फैदो। बैसागो आहाय ओंखारबो ओइ जुलि ओंखार। नैहाय बैसागो मागिग्राफोरा आंना लोगोफोरा फिसा फिनलौ गोजा ओंखारा नोङो ओंखारा दे ओंखारदो। आलासि दं नामा एसे? जों फार्स्टआवनो बैसागोखौ मागिग्रोगोन टिकादारनि न'खराव आरोना। टिकादारफोरनि न'खराव एसे बुरजा बिना लांनांगौ नालाय न'। टिकादारनि न'आव फैदो जोङो र' न'खौबो एसे देखायनांगोन ना, सिनायनो हागौ सोरबा। नै जोङो फार्स्टआवनो बिस्रानाव जागायगोनसै। रायज्लायनो रोंलायला सान्दुं गोसाजोंनो मेंनायजों माजोंनो अयथासार गरम। ए दामग्राया जोंना बेनो दा न'? बेनो दा दामग्राया? मालिकखौबो देखायनांगोन ना बेसेबांखौ? 500 हरो सोदो 500 जाय 500 मोननाय मालिकफोरा बेसोरनो बेस्रानाव मोसागोन जों दायो। बेसे मोनगोनथाय मोनथिया, जिखिजाया 500 मोनगोन बायदि मोनदों आरोना। गारि लाखिदो नै जोङो लामायावहाय।
नोंसोरलाय मोसाया मोसानांगौ फांथेबायसो नामा दे दामदो नों मोसानो थाङा दे गोमोनहाय आंबो ओमफ्राय गावनि आलासिफोरा बिदाय हरनांगौ जोंना मागिनाया गेजेरथ' नाङाखै नांनाया ओमफ्रायो मोनबासो न'खर जोब्बाय न' मोनबाल' जानाय सयतासो जागोन सयतासो न'खर जोब्बाय आरो ओमफ्रायो नै जोंना फैसा लाग्राया बेनो देलाय फैसाखौ माहाय देखायना होलाय खै थाखा जाखो 2000 जाबाय दां 2000ल' न'खराहाय बे 500 नो गांथाम मोनदों आं माथो लायसानो ओमफ्राय 100बो दङ 1150 जासाबबाय न' जायखिजाया 6 न'खरसो जाबाय नालाय ओमफ्राय 2000सो बारबाय आरोना देग्लाय एसे मा होनो बुरजा मोनगोन बायदि मोनदों एसे हरसाबदों मानसिफोरा गोसोखौबो गोजोननाय मोनदों आरो देग्लाय ओंखारनायफोरा हौवासाफोरबो ओंखारदों नालाय हिनजावसाल' नङा मोजां मोनदों आरोना देग्लाय बांसिन नोंथाङा माखौबा बुङो नामा फैसा लाग्रा जानानै जेनेबा फैसाखौ गेरना जोंहा मोजां जायो आरोना ओंखायनो मानसिफ्रा फैसाखौ गेर हरनांगौ औ थिगानो दं आया गोजा मालिकआ जना दङ मेंजोब्बाय नै मालिकआ जिरायनासो दङ बिराद गरम मोसा गाखोनाङा नोंसोर मोसाजोब
Yaudah kan, yaudah. Ini lah pakai siok. Bắt lại lắp rồi xíu lưng. Đi quên thêm lại lấy. Ôi mà hãy phun là để khai lấy, bây giờ cái mày phun là để khai. Basa.ซึ่งนับbây giờ cái mày gini ya, jeb hangnaini laमायाव फैबाय होननानै बुंजायो. आधा नांबाय आरोना ओरैनोथ' गामिया एसेबां गिदिर नंखाया नालाय हा जमा लांखादों दे जागोन दे ओमफ्राय जोबसिगोन आरोना बारा गैला जोंबो बिराद गरमखायनो एसेबां गोबाव खालामाखै नालाय बेनिखायनो एसे थाबैनो जोबगोन बायदि मोनदों ओमफ्राय दा लास्टआवहाय जोङो बेसेबां खामायनो हाखो बेखौ साननानै देखायगोन आरोना बेखौथ' आं दहायबो बुंबोखादोंमोन ओरैनोथ' देग्लाय एसे बारा जागोन बायदि मोनदों मोननायालाय एसे हरसाबदों मानसिफोरा ओमफ्राय दा उनावहाय देखायनोसै आरो बेसे मोनो मोसाबावनोसै खेबनैसो बोसोराव खेबसेल'सो फायो नालाय बैसागोआ बयबो रंजानांगौ मोसाबावनोसै Nay guys, man जाहां दा बैसागु मोसायाखै जागोन दां Nalai
मोसा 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 गासिबो मोसा मोसा थां मोसालां मोसालां मोसालांबाय था मोसालां मागिनाया एसे मोना जाहैबाय ओमफ्राय नै बेस्रानावनो लास्ट बायदि जाहैबाय ओरैनोथ' न'खरनै ना न'खरथाम थालांबावदो ओमफ्राय जों दा इसानावनो फैसाखौ साननोसै आरो बेसेबां जाखो ओमफ्रायो फैसाखौथ' जोङो सानखांबायना ओमफ्राय सानखांनायनि उनावहाय माबा मोनदोंमोन आरो गासै 11,540 मोनदोंमोन ओमफ्राय बेखौ सानखांनानैनो आङो न'आव फैदों फैसाखौ लानानै ओमफ्राय जोंहा
निजोराया हिमांसि बिमाया एसे लेट जाबोदोंमोन नालाय बिसोरो न'खरनै ना न'खरथामाव हाबबावदोदां ओमफ्राय बेयावहाय एसे मोनदेरबावदों ओमफ्राय बे मोननायजों गासै जोंना फैसाया 11,790 टाका जादों आरोना देग्लाय एसे बुरजासिन जाबाय जोंना फैसाया थांनाय बोसोरनिख्रुइ मोजां मोनदों देग्लाय ज' ओंखारदों नालाय बिराद मोजां मोनदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोंना बेखिनियानोसै जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय जों गामिनि मागिनायाथ' जोबनानै थांबाय ओमफ्राय नै बिसोरो लदाबारि गामिनि आरोना बे लदाबारियाबो जों गामिजोंनो बिराद खाथि नालाय नांजाबनायखा ओमफ्राय जोंहानावबो बोसोरै हाबलांखायो बिसोरो ओमफ्राय नै देग्लायबो हाबलांदों ओमफ्राय एसे भिडिअ लाफाबाय बिसोरजोंबो एसे मोसाफालायबाय आरोना आङो नायलांदो बिसोर गामिनिखौबो एसे नुजोबखाबाय दे औ दे जाबाय गाज्रि मोना दे मा गाज्रि मोना Oke जाजोबबाय माबायाव दल मोननै नामा मोनसेयानो